Hello. Good morning. Morning. बोरै खबरफ्रा मा जाखो? सेस दिनै मोनायाव गासिबो थांजोब्बाय। माथो नायजादों माथो? हेक जाबायब्रा नायजायो बेलेगासो एक्सेस खालामगासिनो दङ। ओमफ्राय नों मा लगिन खालामनो हाला? लगिनबो हाला जेबो खालामनो हाला। मोनसे लिंक हरदोंमोन बे लिंकआव थुदोंमोन। स्पन्सराव। मोनथाम चेनेलबो हेक। नङालै नोंलाय मिथिखानायसो माथो लिंक हरबा जानला मोनला थुनाङा होननानै। स्पन्सर हरनो नागिरदोंमोन। गंसे फनावनो मेला मोननै दं नालाय। कल खालामग्राया मा बिसोरो ना डाइरेक्ट मेलल'? डाइरेक्ट मेल। बरपाद 2 लाख साबसक्राइबार बरपाद। दा नायजादों ओमफ्राय मोनफिना बेखौलाय? टुइट खालामनांसिगोन बयबो टुइट। हेपि एप्रिल फुल। उल्लु फालतु बारदै थांनाय बारावबो नोङो फार्स्ट उल्लु। दानि जुगाव सोरबा बेयाव फालिबाय थायो मुर्गा हो गया रे मुर्गा। बेखौ फालियाथ' सादों नायजादों भिडिअ'आ गासिबो चेनेलखौ नायदों गासिबो भिडिअ नायजादों मासि हेक जाखो दे दा 10ता फैदो डिउटि थांसै। हाया बिदिसो डाइरेक्ट थांखागोन फेरिकआवसो नालाय नों फैदो जोंनिथिं।